Roheswar Murdabat! Roheswar Murdabat! Roheswar Murdabat! Roheswar Murdabat! Roheswar Murdabat! लावख्रिगुरि गामिनि गावसुंथा आफादनि माखासे आइजोफोरा खुद्रिसारनायखौ लानानै खेंफोरथि होदों मजाथि प्राइमारिनि आफादगिरि बिथाङा। बिटिआर सरकारा गासैबो आइजोफोरनि गावसुंथा आफादफोरनो 25,000 रां होनो लानायनि फारिलाइयाव मुं थालांनायखौ लानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि मोनसे गावसुंथा आफादनि आइजोफोरा खुद्रिसारनायजों लोगोसे मजाथि प्राइमारि इउपिपिएलनि नेहाथारिखौ रां मोनैनि थाखाय गावसोरनि मुं फारिलाइखौ होआखै होननानै अजद दैखांनायखौ लानानै दिनै मजाथि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खेंफोरथि होफिनदों। गोजौ बिफाननि बिथोन बायदियैसो प्राइमारिया हाबा मावदों। गिबि खेबनि थाखाय मोनसे प्राइमारियाव मोनब्रै गावसुंथा आफादनिल' मुं फारिलाइ बिहरनायखाय बेखौ हरग्रोनाय जादों। उननि समाव थालांनाय माखासे गामिनि मुं फारिलाइखौबो थाबैनो हरनाय जागोन। बेयाव रावहाबो गोनो गोथो जानांगौ गैया आरो मोनसेबो गावसुंथा आफादा बे रांखौ मोनालासिनो थानाय नङा, गासैबो मोनजोबगोन होनना रोखा फोरमायदों मजाथि प्राइमारिनि नेहाथारि बिथाङा। आङो मजाथि प्राइमारिनि आफादगिरि इउपिपिएलनि दा मैया जोंनि मजाथि प्राइमारिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि बे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाइ सेल्फ हेल्पनि स्किमखौ लानानै बिथांमोना थालांनायखौ लानानै फंनैसो दान्थे-बिदान्थे खोथाखौ बुंनाय जादों। बिथांमोना बे जोंनि बे माबा लिस्ट हरनायनि गेजेरजों बिथांमोना बुंदों जोंनिखौ मानो हराखै होननानै, नाथाय बिदि नङा। जोंनि बे गभर्नमेन्टनि अर्डार बायदियै जायफ्रा जोंनियावहाय बिहरनाय जादों बे गासिबो गामियावहाय जोङो बिदों बिनाया, खिन्थु मोनसे मोनब्रै कि मोनबा बेबायदि अर्डारखौ लानानै जोङो बेखौ लिस्ट खालामनानै हरनाय जादों। जोङो बिथांमोननि सायावदि मोनसे गाज्रि भाब लानानै गालांनाय बे जायाखै। जोङो स्टेप बाय स्टेप जेब्लानाखि अर्डारा फैयो जों बेखौ लानानै बे खामानिखौ जोङो मावलांनो आखायाव लागासिनो दङ। जों बिथांमोननि सायाव जेबो साननाय गैया। जोङो बिथांमोननो बे माबाखौहाय उननि सेकेन्ड लिस्टआव जों सोनानै हरनो हास्थायगोन। जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जेब्लानाखि अर्डार हरो जों बेयावनो हरगोन आरो हरनो हादोंमोन। गोजौनिफ्राय मोनब्रैल' बिखादों। माखासेखिनिखौहाय बिथांमोना जायफ्रानाखि जों बिदों, माखासेथ' बे आइपिएस कड गैयि हिसाबै बे जाया होनजाहैबाय। आरो माखासे थालांनायफोरखौहाय जों सेस्था लागासिनो दंखायो। आरो जोङो बिथांमोना सानदों जानो हागौ जोंनि थाखाय जेबो मावा होननानै। जोङो खुनु रावनिबो सायावहाय जोङो बासिनाय गैया। आदिबासियानो जा, राभायानो जा, जिखुनु जाथियानो जा मानो जोङो समान भाबै जों नायलांनानै जों बेखौ मावनानै होलांगोन। आरो जों अरायसमबो जोङो रायजोनि थाखायनो मावनो ओंखारखादों आरो जों मोजां मावनो होलांगोन। दा बिथांमोननि गामियावबो जोंनि जे आसनि फैयो गभर्नमेन्टनिफ्राय गोबांथार अरुनदय फैदों महिलाफोरनि नामैनो, बेखौबो जों बिथांमोननो होदों। लावख्रिगुरि गामि भिलेजावहाय 50थासिम अरुनदयखौबो होबाय। जोंनि बे पार्टिनिफ्रायनो सेलेक्ट खालामनानै होदों। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन स्किम दङ, आइबिएस स्किम, बिथांमोननो बिटिआर गभर्नमेन्टआ हरनाय लोगो लोगो जों बेखौ लिस्ट खालामनानै होदों। पार्टिनि निर्देश बायदियैहाय जों बिथांमोननि सायाव जेबो दावत गैया, जेबो गाज्रि साननाय गैया। जोङो मोजाङैनो जों मावलांगोन। बयखौबो जोङो मोजां नोजोरै नायनानै जोङो खामानिखौ मावलांगोन। नंगौ, आं रायजो राजानि मावनाया बे नंखाय। मानोना आङो हाजासे आङो मावगोन, खिन्थु आङो बुंदोंमोन मा, आङो सासे प्राइमारिनि नेहाथारि जानानै आङो प्लास जोंनि गामिनि जे खामानि, माबा मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि, बे खामानिखौ आङो जोंनि गामिनिखौ आं आखाइ होनो हाया। मानोना आं प्राइमारि सासे नेहाथारि। बे हिसाबै जोंनि गामिनि हिसाबै मोनसे वार्कार थायो पार्टि हिसाबै। बिथांमोना आं खबर होखादों बेबायदि अबस्था, नोंथांमोना बे खामानिखौ मावदो। खिन्थु प्राइमारिनि लेभेलाव आं प्राइमारिखौसो मावगोन।
खिन्थु गामि लेभेलनि खामानिखौ आङो आखाइ होआ नैबे खोथाखौसो आङो नुदों खिन्थु बिथांमोना बै समाव आंखौ बुंबाय आंखौ गाज्रि रोखोम बुजिनानै बिथांमोना होनबाय जे आङो जिन्दगि गामिनि खामानि मावा डेभेलपमेन्टखौ खामानि मावा बेफोरबायदि आंखौ मोनसे फेमास खालामबाय आरो बिथांमोना वारेस बे नङा आरो नंखाय बे बाथ्राफोरा गुबुन गुबुन बिथांखिखौ नोंथांनि गामियाव रायजो राजाफ्रा मोनदों ना मोनाखै जेनेबा गुबुन गुबुन अरुण'दय बिथांखिखौथ' फ्रायानो मोनजोब्बाय मोनसे आइवेम दं आवास प्लास दं मोनैनि बाथ्राथ' गैया मोनजोब्बाय अरुण'दय बिथांखि बेफोरखौबो मोनजोब्बाय फ्रायानो 50-60 एबा बिदि थांबाय आरो अरुण'दयाबो जोंनि गामियाव बेफोरबायदि मोनजोब्बाय ओमफ्राय दा रानिं बेबायदिनो आवास प्लास जेथुनाखि सोलिदों बेबो मावजागासिनो दं बेखौथ' निजे निजे माने इन्डिभिजुवेल गाव जायफ्रा मोनथाय बिसोरनो बिथांमोनानो मावदों बेयाव आंनि जेबो आखाइ गैया आरो बेवहाय माबा मोनसे आङो मोननांगौ आं माबा मोनसे थाखा फैसा डिमान्ड खालामदों बे बाथ्रा गैया आरो बुंबाय बे समाव आङो मौजाथि प्राइमारिनि नेहाथारि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय माखासे जोंनि मौजाथि प्राइमारिनि सिङाव थानाय लाख्रिगुरि गामिनिफ्राय मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि बिथांखिफोरखौ लानानै मोनसे आंनि सायाव समस्या जानायलाय बे समाव आङो बेखौनो मोनसे खेंफोरथि होनो सानदों मानोना आंनिनो गामिखा लाख्रिगुरि गामिया फार्स्ट आङो प्राइमारि नेहाथारि बे हिसाबै आङो बिथांमोनखौ खावलायदों मानोना जोंनि प्राइमारियाव मोनब्रैल' खथाखा बे मोनब्रैल' खथायाव गासैखौबो जों हरजोबनो हायाखै बे हिसाबै जेसेबां थालांदों बेफोरो माने स्टेप बाय स्टेप जालांगोन होननानै आङो जथेस्थ' हिसाबै आङो खावलायदों बिथांमोनखौ थेवबो बिथांमोना बे समाव मानो थालांनो मोननांगौ जोंना बेबायदि मानो मावनांगौ बेफोरबायदि आंनि सायाव गोबां मोनसे फेमास खालामबाय माने आंनि सायाव गाज्रि नोजोरै मावदों आंखौ गाज्रि हिसाबै बुजिबाय बिथांमोना खिन्थु बिदि नङा आङो जथेस्थ' हिसाबै आङो बिथांमोनखौ बुंदों प्राइमारिनि जानानै नंगौ जोंनियाव खथायानो मोनब्रैल'खा बे हिसाबै जोंनि प्राइमारिनि आन्दाराव 8था गामि दं बे 8था गामियाव मोनब्रै गामियानो थालांनाय जाबाय मोनब्रैखौनो जोङो हरनाय जादों दा बेखौ लानानै बिथांमोना गोनो गोथो साननो नाङामोन आङो खावलायदों मोनगोन सेकेन्ड टाइम बेसो फार्स्ट टाइम हिसाबै जाजेननाय हिसाबै नोंथांमोना एसे धैर्य ला होननानै आङो बे समाव बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना बे समावनो आंनि सायाव गोबां बाद बिबाद बाथ्राफोर बाहायनायाव बिथांमोनाखौ आं एसे दुखु मोननाय जादों दुखु मोननाया बेनो आङो बेबायदि नोंथांमोनखौ एसेबां सानाखैमोन गामि हिसाबै खिन्थु गुबुन गामिया नों मोनाखैब्ला खिन्थु जोंनि गामिया आङो खावलायदों गामि हिसाबै नोंथांमोना बेबायदि एसेबां साननाङा गुबुन गामियानो मोनखाखैब्ला बिसोरबो मोनगोन आरो नोंसोरबो मोनगोन नंखायनो धैर्य ला होननानै आङो बारंबार बुंबाय थानायाव बिथांमोना गोबां ग्रुप हिसाबै बिथांमोना आंखौहाय बेबायदिनो बेलेग उल्टा पाल्टा खोथा बाहायबाय थादों बे समाव हरनि 7:30 जाबाय